मायथाइयाव जेब्ला बिटिसि सुक्ति जादोंमोन बै समावनो भारत सरकारा आथिखालाव भारतारि राव महरै 1500 भारतबर्षआव राव दङब्लाबो बिनि 22टा रावाल' भारतारि राव होननानै गनायथि होदों आरो बिनि गेजेराव बर' रावाबो भारतनि संबिजिताव मोनसे गोख्रों राव महरै जोङो 8 सिडुलाव हाबदों जोंहा दा बे रावखौ फोथांना लाखिनांगौआ जों साफ्रोमबो बर' माहारिनि दायित्व जेराव बुहुमनि खना खनला थाया मानो बयबो दायित्व जोंहा मानोना जोंनि रावा भारतारि राव 8 सिडुलाव हाबबाय होननानै जों जुदि दुगायोब्ला जों जानाय नङा बेखौ अनसायनांगौआ फोथांनांगौआ जों बयनिबो दायित्व आरो बे बाथ्राखौनो जोङो फिन खना खनला थानाय बर'फोरखौ जों गोसोखांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे हाबाफारिखौ लादों दा बिजों मिडियाम होनोब्ला आसामाव मोनथाम बिजों दङ मोनसेया जाहैबाय असमिया मोनसेया जाहैबाय बर' आरो मोनसेया जाहैबाय बेंगलि दा जोंनि रावा बिजों महरै दङ नंगौ जों दायो गुदि फरायसालिनिफ्राय आप टु क्लास 12 सिम बर'फ्रा बर' रावखौ फरायनो मोनबाय नाथाय जों नुदों देग्लाय जों मेट्रिकखौ साननायाव नुदों 16,700 खालामगोन जय बर' हारिनो जय बर' हारिनो गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो बाहागो ला गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो बाहागो ला एबसु लं लिभ एबसु लं लिभ एबसु लं लिभ एबसु जुनादों एबसु जुनादों एबसु जुनादों बर' साहा देरहासार बर' साहा देरहासार F